लोगोफोर जों दिनै सानडे आरोना जों सानडेखाय बेखिनियाव चार्च गैया मिस मोननि बस्ति आरो दं माबा सेरेका बस्ति बेयाव जों थांगासिनो आरोना बेयाव चार्च दं बाप्टिस्ट चार्च बेयाव थांगोन सानैबो नै आंनि लोगो बियो हाय कबि सानै थांगासिनो आरोना नायलांबाय था जोंनि भिडिअखौ दा जों बिसिनि न'निफ्राय ओंखारबाय बिसिनि न' माने बिसिनि फार्म हाउस आरोना बिसिनि मेन न'आ वखायाव ओमफ्राय जोङो दा माबायाव बस्तियाव थांगोन आरोना बिराद गोजौ आं माने दैमा थांदों अब्लाबो बिसिनि बस्तिखौ नुवाखै आरोना गामि बस्ति माने गामि आरोना बिसिनि गामि नागा हाजोनि गामिखौ नुवाखै नोंथांमोननोबो देखायलांगोन माबायदि बेयाव माबायदि हाजोनि न'फोरखौ फैदो बिदिब्ला नै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै लोगोफोर जोङो मोनसे स्टेपाव गाखोबाय आरोना नै गोजौ थांगासिनो दं आरो नै गोजौथार नै नाहर बिथिं थांगोन जों ओरै गाखोलांगोन नायलांबाय थादों भिडिअखौ जोबोद मेंबाय नायलाय लोगोफोर लामा मा फिथाइ दङ ओइ नै सफारि फिथाइ फैयै नै दाबो मोना आरोना बिराद टायार जाबाय जोबोद मेंबाय गोलोमजोब्बाय सोब गोलोमबाय थांगासिनो दं आरोना जों मिसनि बस्तियाव नै फैयै लामायावनो नै बागानफोरा रबर बागाननि सिङाव गय बागान हाजोनि मानसिफोरा बिराद माबा जाबाय आरोना सालाक जाबाय आवगोलो रोङामोन गय गायनो नै गय गायनाया जि ग्रोम ग्रोमखा जि समायना नुखायो न'आ दाबो सौहैया बालायलायबायसो थिंफोरा साजोबो आरोना हाजोआव फैबा बेयाव बिनि नेचारखौ नुबा मोजां नाङो नाथाय बिराद मेङो थांगासिनो आरोना जों माने हाजोबाबो बेखिनियाव पाक्का आरोना गोदोनो बानायनायमोन थांगासिनो आरो आंनि लोगोखौ नायदो दिनै सहैबायानो नै लोगोफोर नायदो सानसे बेयाव जों आनारस लानो फैदोंमोन आरोना बेखौबो बारना थानांगौ जि गोजान आरोना एकदम बालायलांबायसो आङो आथिंफोरा साजोब्बाय ओइ गोजौआव नाहर राबार बागान बेयाव सब राबार बागान बिराद राबार गायो आरोना नागालेण्डआव गासैनावबो दंजोबो होनबाबो गोरोन्थि नङा आरो सब हाजोआवनो राबार नै नाहरदो समायना इमान मोजां नै साइनबर्डआ ओरै थांसिगोन जोङो ओरै थांला आरोना दाना एसे ओरै थांसिगोन नायदो नै ओरै गाखोलांसिगोन जों दाना बिसिनि बस्तियाव थांसै आरोना वाव बेयावसो जाफबसिगोन जि गोजौखा आयु बिराद गोजौ लोगोआ सहैबायानो आंसो थांनो दं नै नांगोन जि गोजौ आरोना स्टेपआबो एकदम अखा हानायजों गुरुबहां आरो वाव नाहर जि गोजौ सहैबाय बियो नै जोबोद मेंखाबाय आरो जि गोजौनि थांगासिनो दं आयौ मारै थांगोन जि मेंबाय नै बिराद मेंखाबाय आरोना नै मा लिरदों ओमफ्राय नै बिराद मेंबाय नै गोलोमजोब्बाय बिराद गोजौ थिंनिफ्राय फैदों आरोना जोबोद गोलोमबाय बिराद गरम नै सब गोलोमजोब्बाय टायार बारा गरम मोनबाय आरोना गाबनोसो ओंखारदों दाबो मोनहैया नै जों इयाव जिरायबाय दसे गारफाल बायदि दं आरो इयाव मोनफैबाय फाइनेलि नै मोनथारसिगोन आरोना माने गामियाव मोनहांबाय जों आगान होबाय नै गामियाव आगान होनाय लोगो बिसिनि LP स्कुल गभर्नमेन्ट LP स्कुल आरोना हाजो गोजौआव होमबाबो बे गामिनि
गथ'फोरा जोंनि स्कुलावसो थाङो आरो प्राइभेटावसो जि मोजां बस्तिखौ दिनैसो नुसिगोन सोरबा न'खर जों चार्चआव थांगासिनो दं आरोना मिसनि बस्ति सेरिका बस्ति सेरिका भिलेज मोनफैबाय जोङो थांगासिनो आरो जोबोद गोजानाव सफैबाय जोंनि आसामनि भिउखौ नायदो नै बेसेबां गोजानाव रोमै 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 बै माइ फोथार आरोना वाव जि मोजां नुदों नै थांगासिनो आरो बेबो मोनसे न'खर गामिया ओइ आंनि स्टुडेन्ट लोगो मोनदों जे खारबाय आरो ना लाजिनानै हेबि come video halibo come जे लाजि आरोहाय come नै आंनि स्टुडेन्ट हायखौ हाय हाय से हाय हाय आंनि स्टुडेन्टनि बस्तियाव सफैबाय आरोना जों सेरिका बस्ति जोंनि स्टुडेन्टनि न' आरो बेयाव लोगो मोनबाय नै কি কৰিছে কাপড় ধুলাবলে जोंनि पेरेन्ट्स आरो स्टुडेन्टनि ইয়াতে আপোনালোক অৱস্থিত আহিছে আচ্ছা আচ্ছা ভালো আছে চাৰ্চতে যাব আচ্ছা আচ্ছা বইবে চাহ বনাই কিনে খেলাব পিছতে খাব বোলা ড্ৰেছ চেঞ্জ কৰিবলৈ আছে এতিয়া নহয় এতিয়াতো মিটিং কৰে আছে গিৰ্জাতে আজিতো অলপ দেৰি কিবা কৰিব তই মিছকে মাতিব মই আচ্ছা ক'তে যাই আছে দোকানতে आंनि स्टुडेन्ट आरोना दखान যাব ना যাবি दे स्टुडेन्ट लोगो मोनबा जि खुसि नाङो आरो बिसोरो आवगोल जोंनि स्कुल थाङोमोन दा गलांबाय आरो जोंनि स्कुलनिफ्राय मेंखाबाय दाबो सौहैया न' मोनबोगासिनो दं जों फार्स्ट आंनि लोगोनि आंकोलमोननि न'आव थांगोन आरो बेयाव एसे ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानैसो चार्चआव हाबगोन जोबोद मेंबाय आरो फाइनेलि मेङै सौफैबाय आरोना जोङो मिसमोननि आंकोलमोननि न'आव बेनो सत्त बाबा जि मोजांखा नङा खाब मोनथियासै ना बिसोरबो चार्चआव फैदों चार्चआव दोनैसै ना जाया माबा जागासिनो आरोना दानिया ओंखाम जानोसै आरोना जों लोगोफोर नै अमा बेदर ओमफ्राय लथा चाटनि बियो अमा आथिं रुनाय आरोना स्कस ओंखाम जानोसै एबार सफैनानै ड्रेस चेन्ज खालामबाय दा जों चार्चआव थांसै आरोना ओंखारबाय आरो चार्चआव बियो सेरेका बस्तिनि बाप्टिस्ट चार्च आरोना नै सफैबाय हाबनोसै आरोना चार्च गबाय आरोना चार्च गनानै मिस आरो आं दसे फट' साफायबाय बेयो मेम'रियेल हाउस आरोना बिसोरनि माने जुबलि जासिगोन बेखायनो मेम'रियेल हाउस बानायदों मिस आरो आं मिसानै लथासल जे लथासल ना लादों आरो बेयाव दं आरो जों सानैजों नै स्टेपआव जिरायनानै दङ दा गरम बेयाव बारा गरम नङा बेनिखायनो थादों आरो जों फट' खेबगासिनो आरो सानजों बेयाव फैनानै फैगोन जुगलिनि थाखाय मिस मोना गान प्रेक्टिस खालामदों आरोना बेयाव नाहरदो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै मिस मोना गान प्रेक्टिस खालामनायखौ नायलांदो
লাগিছে দে সেরেকা সেরেকা বলে সেরেকা বেশি ভাল লাগিছে দে Bra যাবি দে আচ্ছা যাব next time no mau dai আর আহিব আমি খান ai থাকি দিয়ে Like, share, comment from the Sereka Bosti, subscribe.